बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे गेदेर खौरां। अनलाइन रां बाहायनायाव मोनसे गोदान नेम फैदों। नंगौ, नोंथाङाबो अनलाइन रां बाहायो नामा? जुदि नोंथाङाबो अनलाइन रां बाहायो अब्ला बे खौराङा नोंथांनि थाखाय। नोंथाङा स्मार्टफन इन्टारनेट गैयाजासे रांनि लेनदेन खालामनो हासिगोन। बे ट्रेन्जेक्सनखौ दानिफ्राय UPI 123 पेनि गेजेरजों खालामनो हागोन। बेनि थाखाय जेबो जर'खा मासुल गैया। बे गोदान खान्थिनि थांखिया डिजिटेल रां होनायफोरखौ आरोबाव बांहोनाय। लोगोसे नोंथाङा IVR नम्बरनि गेजेरजों भइस पेमेन्ट खालामनो हायो। बेनि अनगायैबो मिस कलनि गेजेरजोंबो रां होनायनि सुबिदाबो दं। रिजार्भ बेंक अफ इन्डियाया सिगांनिफ्रायनो बे डिजिटेल गोदान सिबिथायखौ गनायथि होखाबाय। UPI 123 पेनि गेजेरजों खेबफ्रोमबो 5,000 रांनिफ्राय 10,000 रांनि गेजेराव लेनदेन खालामनो हागोन। आधार OTPनि गेजेरजोंबो UPI 123 पेआव ट्रेन्जेक्सन खालामनो हागोन। नाथाय नोंथांनि एकाउन्टखौ UPI 123 ट्रेन्जेक्सनजों माबोरै लिंक खालामगोन? बेनि थाखाय गासै 6 प्रसेसफोर दं। गिबियावनो नोंथाङा IVR नम्बरखौ कल खालामनांगोन आरो नैथियाव राव सायख'नानै लानांगोन। थामथियाव बेंक एकाउन्टखौ रेजिस्टार खालामनानै लानांगोन। बेनि उनाव ब्रैथियाव नोंथांनि डेबिट कार्डनि फोरमायथिखौ जमा खालाम आरो बाथियाव UPI पिनखौ सो। बेबायदि प्रसेसखौ खालामजोबखांनायनि उनाव नोंथांनाव मोनसे मेसेज फैगोन दि नोंथांनि बेंक एकाउन्टखौ UPI 123 पेजों लिंक खालामनाय जाबाय। बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे गेदेर खौरां। अनलाइन रां बाहायनायाव मोनसे गोदान नेम फैदों। नंगौ, नोंथाङाबो अनलाइन रां बाहायो नामा? जुदि नोंथाङाबो अनलाइन रां बाहायो अब्ला बे खौराङा नोंथांनि थाखाय। नोंथाङा स्मार्टफन इन्टारनेट गैयाजासे रांनि लेनदेन खालामनो हासिगोन। बे ट्रेन्जेक्सनखौ दानिफ्राय UPI 123 पेनि गेजेरजों खालामनो हागोन। बेनि थाखाय जेबो जर'खा मासुल गैया। बे गोदान खान्थिनि थांखिया डिजिटेल रां होनायफोरखौ आरोबाव बांहोनाय। लोगोसे नोंथाङा IVR नम्बरनि गेजेरजों भइस पेमेन्ट खालामनो हायो। बेनि अनगायैबो मिस कलनि गेजेरजोंबो रां होनायनि सुबिदाबो दं। रिजार्भ बेंक अफ इन्डियाया सिगांनिफ्रायनो बे डिजिटेल गोदान सिबिथायखौ गनायथि होखाबाय। UPI 123 पेनि गेजेरजों खेबफ्रोमबो 5,000 रांनिफ्राय 10,000 रांनि गेजेराव लेनदेन खालामनो हागोन। आधार OTPनि गेजेरजोंबो UPI 123 पेआव ट्रेन्जेक्सन खालामनो हागोन। नाथाय नोंथांनि एकाउन्टखौ UPI 123 ट्रेन्जेक्सनजों माबोरै लिंक खालामगोन? बेनि थाखाय गासै 6 प्रसेसफोर दं। गिबियावनो नोंथाङा IVR नम्बरखौ कल खालामनांगोन आरो नैथियाव राव सायख'नानै लानांगोन। थामथियाव बेंक एकाउन्टखौ रेजिस्टार खालामनानै लानांगोन। बेनि उनाव ब्रैथियाव नोंथांनि डेबिट कार्डनि फोरमायथिखौ जमा खालाम आरो बाथियाव UPI पिनखौ सो। बेबायदि प्रसेसखौ खालामजोबखांनायनि उनाव नोंथांनाव मोनसे मेसेज फैगोन दि नोंथांनि बेंक एकाउन्टखौ UPI 123 पेजों लिंक खालामनाय जाबाय।